हमारे जिला के चीफ माननीय सीनियर जी और हमारे माननीय एमपी सीनियर जी तो बदरनि गाहाय मन्थ्रि बिथाङा फैदों दा बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो? जोबोद खुसिनि दिनैनि दिना ओंखायनो प्रधान मन्त्रि सारा जेनाखि फैनानै जेनाखि खोथा होनलांदों बे रायजोनि थाखाय मोजांनि थाखायनो होनलांदों आरो आं आसा खालामो जेब्लाबो बेयो बर' हारिनि आरो बिटिआरआव जिमान जनगोष्ठी दङ बिनि थाखायनो जेब्लाबो खामानि मावगोन आंहा मिजिं दं आसा दं। नोंथाङा बेसेबां आसा बायदि नोंथांनि समस्थियाव 100% देरहागोन बयबो हारि माहारियानो सहाय खालामदों आवगायबोदों बेनि थाखाय आरो सिन्था खालामनांगौ जेबो थाया। रबिराम नार्जारिया नोंथांखौ बुंदों नैबे सिन्डिकेटनि राज सोलिदों बेनि सोमोन्दै मा बुङो? पलिटिकेल गावबागाव पलिटिकेल पार्टिफ्रा आरो पलिटिकेल केन्डिडेट जेनाखि केन्डिडेटफोर बिसोरो गावबागावनि सार्थनि थाखाय खोथा बुङो आरो गावबागाव देरहानाय जुइसनि थाखाय जेने थेने खोथाखौ इउज खालामो बिनि थाखाय बेफोर बुस्थुआ फेक्टर नङा आं सानो। नैबे बिजोंनि गेजेरजों नोंथाङा माबाफोर मेसेज होनो दं नामा रायजोफोरखौ आं खावलायनो लुबैदों जाहाथे जोंना प्रमद बर' सार दैदेननाय सरकारानो सोलिगासिनो दङ गासिबो डेभेलपमेन्टनि बिथिङाव प्रमद बर' सारनि दारैनो जाजोबगोन ओंखायनो आं रायजो राजाफोरखौ आसा खालामो जेब्लाबो मोनसे मोजां डिसिसन लानांगौ जे गभर्नमेन्टआ सोलिगासिनो दं बेजोंनो थाफानांगौ आरो रायजोनि उन्नति खामानि मावनायाव सरकारासो मदद खालामो। गासैजोंबो लोगोसे जौगानायनि लामायाव इउपिपिएल सरकारनि दान मोननैयाव मावफुंनाय मावफारिफोर क'क्राझार नोगोरखौ गोजोन नोगोर सिटि अफिस महरै फोसावनाय जाबाय। फै जों बयबो खौसेयै बिटिआर हालामाव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय इउपिपिएल हानजानो ट्रेक्टरनि सावगारियाव गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार होबावदिनि।